हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि 1 खालार आरो बे 1 खालारावहाय बयबो गामिनि थानसालियाव थाङो आरो आरज गाबहैयो। गेदेरा उन्दैखौ मान होयो, उन्दैया गेदेरनाव बोर लायो। थ' थिग बेबायदिनो आंबो न'आवहाय खुलुमखांबाय। बेनिफ्राय दायो थांनोसै गामिनि थानसालियाव थांनानै एसे बोर लाहैनि। बेनिफ्राय मा होनो बेखौहाय एसे नुजाहैनि आरोना गामिनि सेंग्राफोरजोंबो लोगोफोरजोंबो। थ' गोदान बोसोर बैसागोनि मुङै ओमफ्राय सानफ्रोमबोथ' थांनो हायानो, खारन एसे दखान होनायनि थाखाय बेस्थ' जाहैबाय नालाय। थ' सिगाङाव थांगोन सानदोंमोनब्लाबो बेफोरबायदि बेस्थ'नि थाखायनो थांनो हाया। दा दिनै चान्स मोनदों 1 तारिखनि खालारावहाय दखानबो बन्द' खालामो। थ' बेबायदिनो दिनैनि सानावहाय मन्दिराव थांनोसै आरो। थ' नोंथांमोनाबो नायलांबाय था, नोंथांमोननोबो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिथिंगाले जोंहा फंबाय सानै, भुपेन बिथाङा गुवाहाटि, गारिफोराबो दिस्टार्बलै, गुवाहाटिनिफ्राय बैसागो जानो फैदों गामियाव। गुवाहाटि NIT मोन ना? IIT सरि। फंबाय जायो बिथाङा गुवाहाटिनिफ्राय बैसागो जानो गामियाव फैदों। 18 तारिखआव एग्जामखौनो दङ बाहायना, एग्जाम दङ तथाबो माने बैसागो फालिनो फैदो गामियावहाय। आरो बै सासे जाहानिनो फंबाय, जों बैसागो मन्दिरावहाय गामिनि थानसालियाव फैदो बैसागो एसे माबानि आरोना, खुलुमनो मानो, गेदेरखौ मान होनो, उन्दैफोरखौ अननो आरो बैसागोनि एसे बयनिबो मोखां नायज्लायनो, नङा होमबा भुपेन बर'? दा जोङो नोंथांमोननो हानायमानिखौ दिन्थिलांबाय थानो नाजागोन, नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना। थ' बेलाय गेट मोनफैबाय जोंनि गामिनि मन्दिरनि, बे मेन गेट। बे मेन गेट। दासो र' जोंनिया देरि जाबाय। दे पुरा सेंग्राफोरा गामियाव पुरा ज'। आदा गौतम, बा खुलुमबाय। मा समाव खुलुमखो? बारा मोजां आं दासो फैदों न'। बिथिं मनिन्द्र बिथिं नायलाय, बा माखौ लाजिदों नों? एसे खुलुमबाय, खुलुमबाय। बेलाय बिथिंलाय खुलुमगासिनो दं। फैदो फैदो आबै, दे दे दे। गामिनि सिख्लाफ्रा खुलुमदों हनै। सिजौगुदियाव खुलुमबाय, बेनिफ्राय गोथारि आफामोनखौ खुलुमबाय आरो बेजों लोगोसेनो गामिनि आफादगिरि आयं बैसोनि देरसिनखौ बिथांमोनखौ खुलुमबाय। दायो आर'जआ जायाखैनो, आर'जनि हाबाफारिया प्रस्तुति सोलिगासिनो दङ नै, नोंथांमोना नुनो मोनदों। बेबायदि आरोना, पुरा रेडि जागासिनो दङ जोंनि गामियावहाय। नायलांबाय था नोंथांमोना, नुलांबाय थागोन।
आच्छा दायो क्लाबनि सेंग्राफ्रा थानसालिनिफ्राय ओंखारबाय बेनिफ्राय गामियाव बेरायनो ओंखारबोबाय आरोना बिथाङा दाबो सेंग्रायैनो दं फुरा हाबा जायाखै handsome गोदानै साख्रि मोनदों बिथाङा मोनदोब्रा मानो थगायनांगौ सोरबाफोर फसायना दंबा लाजायो एप्लाइ खालामजायो अबयसे बिथाङा आंनि सप्तासे गोदोर बिथाङा बुधबाराव जन्म जादों बिथाङा नेक्स्ट बुधबाराव नङा नों आगो बुधबार आं सेकेन्डनि बुधबार थ' जोङो दायो बेनिफ्रायनो गामिनि दोन स्टार्टिं खालामनोसै आरोना आच्छा दायो क्लाबनि सेंग्राफ्रा थानसालिनिफ्राय ओंखारबाय बेनिफ्राय गामियाव बेरायनो ओंखारबोबाय आरोना बिथाङा दाबो सेंग्रायैनो दं फुरा हाबा जायाखै handsome गोदानै साख्रि मोनदों बिथाङा मोनदोब्रा मानो थगायनांगौ सोरबाफोर फसायना दंबा लाजायो एप्लाइ खालामजायो अबयसे बिथाङा आंनि सप्तासे गोदोर बिथाङा बुधबाराव जन्म जादों बिथाङा नेक्स्ट बुधबाराव नङा नों आगो बुधबार आं सेकेन्डनि बुधबार थ' जोङो दायो बेनिफ्रायनो गामिनि दोन स्टार्टिं खालामनोसै आरोना थ' गामिनि थानसालिनिफ्राय सेंग्राफ्रा ओंखारबाय माने आर'जआव थायासै आरोना सेंग्राफ्रा बेनिफ्राय दायो एसे बेनो आरोना बैसागोनि नोंथाङा मिथिखाबाय जानो हागौ दे थाब फै थ' गामिनि सेंग्राफ्रा ओंखारजोब्बाय नै आरो दा खाम सिफुंखौ लायनो थांसै क्लाब न'निफ्राय क्लाबाव एक्सट्रा दंखायो नालाय खाम सिफुङा रायजोनिया रायजो एक्सट्रा माने थानसालिनि एक्सट्रा बेनिफ्राय क्लाबावहाय एक्सट्रा दंखायो दा क्लाब न' थानायखौ लानानै फैनोसै बेनिफ्राय बैसागु मागिगोन आरोना न'खर हाबै नै मा जाबाय मिसिं कार्बि मा जाबाय हेपि बैसागो सोमानो वेलकाम जोंनि बैसागो मागिनायखौ नायलांबाय थादों आरो बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बास नायनो नामाव आरो मोनसे खोथा 4 तारिखआव जुरि फैगोन नङा होमबा बेखौ खोनादो गामियाव बिथां जुरि दैमारिनो बर' जोंनि गामियाव फैगोन फैनानै जोंनि प्रग्रामखौ कालारफुल खालामफैगोन बेखायनो नोंथांमोनखौ लैहोर फैनानै नायनो खावलायफैनाय जाबाय सारि बैसागोनि कालचारेल नाइट प्रग्रामखौ एकदमरे बिथाङा कालारफुल रंगिन खालामफैगोन आरोना बयखौबो लैहोर बाहागो लाफैनो खावलायबाय एकदम बरिया थ' नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ क्लाबनि सेंग्राफ्रा पुरा खाम सिफुं जथा सेरजा लानानै एकदमरे एन्ट्रि होबाय जागायनोसै थारमाने सेरजा गैया सेरजाखौ क्लाब मन्दिराव लाखिबाय नामा सेरजाया मन्दिराव लाखिबाय पुरा एन्ट्रि खैजोन दङलै बा बहुत गियर दखन हेलो नोंनिया पार्टिया खैजोन धेर आर'नाइ सबियाव भट हो बरिया ओके हिन्जाव गैयिबो नै हिन्जाव गैना होआ हिन्जाव गैयिबो नै हिन्जाव गैना होआ पारमिसन दंना गैया बिदि नङा गामियावनो थानांगोन बेलेगाव थाङालै दा मा बुङो जोंनिया फंबाया बैसागो लागायहांबाय बैसागो लागायबाय क्लाबनि सेंग्राफ्रा बेनो आइफन लागाव
खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां सिं स्रा ओ आगै हिजुरि स्रा बढिया